काम्फा बरगयारिनि आदर्श नीतिखौ मोजां मोनला काम्फा बरगयारिनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ दा बेनिखायनो काम्फा बरगयारिखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारिनि बे समाव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो इउपिपिएल दोलोनिफ्राय नैथि खोलोब बिजाथि फोसावनाय बे हाबाफारिया दसे सिगाङाव जोबनानै थांबाय दा बे बिजाथि फोसावनायाव जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव काम्फा बरगयारि बिथांखौ दिनै बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोन्दों दा बे बिजाथि फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर प्राइमारिनि दैदेनगिरिफोर इयुथनि दैदेनगिरिफोर उइमेन्सनि दैदेनगिरिफोर जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आइटि सेलनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोन्दों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारि बिथांखौ नैबे समस्तियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय नासयनाय सुसिनाय मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो खुननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव बिक्ति गैला बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगोल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै जोंनि जिल्लानि जानानै जोंनि मिरुनि जानानै प्राइमारिनि जानानै बुथनि जानानै बिसिडिसिनि जानानै सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरांदुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेशननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजार्भेसन होबाय जोंनि इउपिपिएल दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामो देरहागोन ना नोंथांमोननि जोंनि समस्तियाव काम्फाया थैब्लाबो देरहाया बे 100 बार बे समस्तियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया मानो काम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला दा काम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै बिपिएफआव बिजेपिआव जोंहा एबिपिआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ मानो काम्फा बरगयारि बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला काम्फा बरगयारिनि आदर्श नीतिखौ मोजां मोनला काम्फा बरगयारिनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ दा बेनिखायनो काम्फा बरगयारिखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारिनि बे समाव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो